आंना गैया बन्द' जेबो खोथा गैया आंनाव बुंनो गुरुजिनि फट'आ फार्स्ट टाइम ब्लग खालामनो नालाय मा होनो मा मानो जायो आंथ' जेबो गैया खुगायाव गुरुजि एजा ग्लास लागायनाय ना मोजाङै नुहुरा बे जोंनि हल जाबाय बाहेरानि मोदानोलै ओमफ्राय माने गोदान गोदान ब्लग खालामो नालाय भिडिअ खालामो नालाय लाजियो मानसि गेजेराव मानसि थाबाथाय बानायनो लाजियो जोंनि बिल्डिं जों थाग्राया कुटिर होनो आरोना बिलाय कुटिर होनो आरो इखो बाहेरानिफ्राय भिउ नायग्रा नुहुरजोबो इनिफ्राय बेयाव थाबाथाय नुहुरजोबो आरो सब एबार दा बेनि मेन भिउखौ देखायनोसै आं गोजौनिफ्राय माने बेखौ साइडनिफ्रायबा बोरै नुयो दै हाबबाय खिड़की खुला जाए जाना ini main mabar jiwa ne kutir keji ne kutir जाय खोनो बेलायो बै गाहायना गुरुजि फैबा थायो आरो बेयाव जोंनि बिल्डिंआ जों थायो इयाव आं रूम चेन्ज खालामबाय होनबाबो ने सम सम फैयो आरो बेयाव बे हलाव बेयाव मोनसे हल दं बेयाव कर्स जाबाथाय माबायो कर्स लायो आरोना हाबलायबाय बिल्डिं सिङाव आंनि गोजाम रुमा बेमोन आरो गोजाम रुमा जोंना गुरुजिया आंनि गोजाम रुमा बेमोन आरो दा सोलायबाय बे गाहायनिफ्राय बिदि नुयो आरो बै गोजौआव मोनसे दंबावो
Nilai जों दहाय थांनाया कुटिर होननाया ओइ आरो कुटिर होननाया गोदान बानायनाय नालाय एफा खोथाफोरखौ बुंफुंला लानो रोङा माने लाजिनायबो फैयो नालाय बे गोजौनि जाबाय आरो माने गोजौनि छत गोजौनि मा होनगोन बेखौ नुबायना लोगोफोर बोरै बेयो जाबाय जोंनि गुवाहाटी पांडुनि आर्ट अफ लिविंग आश्रम ने फार्स्टनिफ्राय बेसिम आरो लास्टसिम बेसिम गिदिर जोंनि आश्रमा बेसिम गिदिर आरो ओइलाय बै गोजौआवबो आश्रम दंबावो बै गोजौ आश्रम दं बे बेलेग आश्रम आरो जोंना इयो जोंना आर्ट अफ लिविं होनो फैनो हागोन सोरबा फैबा थानोबो हायो जायगाफ्रा माने बिराद मोजां आरो माने गरम दिनफोराव गुसुनो ओइ गोलैसिगौमोन दानोथ' भिडिअनि चक्करावनो गोलैसिगौमोन जोंनि बिल्डिंनि टप फ्लोर इयो जाबाय सेकेन्ड माबानि फार्स्ट फ्लोरनि ये जाबाय डमेट्री मोनसे ये स्टोर रूम है इनिफ्रायबो बै कुटिरखौ नुहुरो आरो माने मेन भिउ पॉइन्टआनो बैनो आरो जोंना माबाया कुटिरानो आरो सबबो बेयावसो माने गोसोआ थाङो बेनिखायनो बांसिन बेखौनो देखायबाय आं एन्ट्रिनिफ्रायथ' देखायनो मोनाखिसै लामाया अबेजा फैयो बेखौसो देखायनो मोनाखिसै डाइरेक्ट केम्पासनिफ्राय देखायखाबाय आरो माने केम्पासा इसां बोरै मा भिउ दं बेखौल'सो देखायखाबाय दिनैनि थाखाय लोगोफोर एसेमावनो दोनथ'नाय जाबाय।